Looking for बरायबाय नोंथांमोन बयखौबो आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअ आङो दिनै नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ लाबोनो हास्थायदों लोगोफोर आंनि दिनैनि बे भिडिअआनो जागोन जोंहा सार्चनि जागोन आरोना लोगोफोर माने दिनैथ' सानडे आरो सानडेजों लोगोसे प्लास जोंहा दिनै मा होनना बुङो पेरेन्टस डेनि हाबाफारि जोंहा जागोन आरो बेयावनो माबायदि हाबाफारि जागोन आङो बेखौ नोंथांमोननो गुवारै दिन्थिलांगोन नायलांबाय था आरोना लोगोफोर आरो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक आरो कमेन्ट शेयार खालामनो दाबावगारनानै जोंहा जाहैबाय बेयो जोंनि गलमा बेप्टिस्ट गिर्जानि जागोन आरो बे लोगोफोर आङो दिन्थिलांगोन नोंथांमोननो दिनैनि साना जाहैबाय बिमा बिफाखौ मान बावनाय आरो गोसोखांनाय सान आरोना बिदिनो जोंनि गलमा मण्डलिया मोनसे मोजां हाबाफारि आरो प्रग्राम लादों बेयावनो आङो बाहागो लाफैबाय आरो बेखौ आङो नोंथांमोननो गुवारै दिन्थिलांगोन जोंहा प्रेजेन्ट वार्शिपआ जागायजेनसिगोन आङो सिङाव हाबलांनोसै सिङाव हाबलांनानै प्रेजेन्ट वार्शिपनिफ्राय लानानै आङो नोंथांमोननो फुल दिन्थिलांनो नाजागोन आरो ने लोगोफोर दे फानोसै आं मोनसे माने जायफोरा बिमा बिफा दङ बिथांमोना गोजा लागोन आरो जायफोरा बिमाबो गैला बिफाबो गैला बिथांमोना गुफुर बिबार लागोन आरो आंना गोजा माने आंहा मादारबो दङ फादारबो दङ बेनि थाखाय आङो गोजा लागोन आरो ना लोगोफोर जोंहा आइजोनि दैदेनगिरियानो थुनानै होबाय बिबारखौ गानहोबाय बरिया थेंक इउ नै जोंहा बाख्नायनाय खुलुमनाय सिबिनाया जागायजेनबाय आंबो सिङाव हाबनोसै आरो बाहागो लानोसै
थारैनो हामबाय होनांगोन मानोना जों दिनै बिदि आलासि जोंनि गेजेराव जों मोननो हादों आलासि सारनि मुङा जाहैबाय मिस्टार राजिब काकारि बेनारावबो दङ बिथाङा आंग्राजुलि बाप्टिस्ट चार्चनि पास्टर बेनो आं बे समाव जोंनि मानव गेदेर आलासिखौ वेलकाम खालामनो सानदों बेनो आं खावलायदों जोंनि आलासि सारखौ दान्दिसे सम सिगांथिं फैनो थाखाय लोगोसे जोंनि पास्टरा फैफागोन आरो सोरबाफोर जुदि बावहरनाय थाबाय दिनैनि बे फोरोंनायखौ दैदेनलांनाय मानगोनां आफादगिरि लोगोसे लिरगिरि आरो जोंनि गरमा मदरिनि मानगोनां खुंगिरि आरो लोगोसे नेहाथारि आरो जोंनि गरमा मन्दिरनिफ्राय हांख्रायनाय लिंबोजानाय मानगोनां आलासि आरो खृष्ट सिबियारि नोंथांमोन दिनैनि बे हाबाफारियाव नुजाथिफैनो हानाय गासैबो आइ आफा मोननिसिम मान खुलुमनायखौ बावहरनाय जाबाय दायो आङो खन्थाइ आवरायनो लादों खन्थाइनि मुङानो जाबाय आंगोनि आइ आफा आयै नोंनि गोरबोआव गजबनाय समाव बुंनाय नोंनि गोरबोनि गोदै रावजोंनो आफा नोंनि बोलोगोरा आखाइजों आंखौ थाबायनो दैदेननाय बै साहस होग्रा आखाइनि गोहोजोंनो आइ आफा आंनि जिउनि गोदान जाराव साना जौखांबोदों नोंसोरनि अननायनि बोलोजोंनो आइया फोरोङो अननायनि राव आफाया फोरोङो गोब्राबनि समाव गावखौ हमथानो नोंसोरनो आंनि जिउनि थुलुंगा होगिरि नोंसोरनो जाबाय आंनि जिउनि लामा दिन्थिगिरि आयै नोंनि दख'नानि दहायाव नागिरनानै मोनो बै गोजोननाय निजोरा आरो सुखुनि दैया आफा नोंनि बोसोननि गेजेरजों सुजुयो आं दोंसे गोख्रों साहसनि माला आइ आफा नोंसोरनि आखायावनो आंनि मिजिंनि मुलुग जिउनि लोरबां समाव नोंसोरनो होयो गोदान मिजिंनि सोरां नोंसोरनि अननाय आरो बावसोमनायावनो मोनबाय आं सुखुनि जिउ नोंसोरनो आंनि जिउनि गुदि नोंसोरनो आंनि जाफुंसारनायनि मुलि आइ आफा मा होननानै सिबिबावनो मा होनना साबायखर बावनो नाजावदो दिनै आंनि आखाइनि बारसे बिबार गोजोन्थों फारिलाइखौ दैदेनलांनाय मानगोनां आफादगिरि नेहाथारि आरो जोंनि गरमा बाप्टिस्ट मण्डलीजों हांख्रायना लिंहरजानाय मानगोनां आलासि आरो बेयाव जथुमनाय गासै बिमा आरो बिफानिसिम आंनिफ्राय पेरेन्ट्सनि हामलायनायखौ बावहरनाय थाबाय आं दोंसे खन्थाइ आवरायनो लादों खन्थाइनि मुङा जादों अनफावरि आइ आरो आफा अनफावरि आइ आरो आफा अनफावरि नोंसोर आइयै आरो आफा आंनि जिउनि रैखागिरिनो सिबियो आं अननाय बावहरो दिनै गोसोआ दिनै नोंसोरनिल' सावगारि आंहा गोसोखाङो नोंसोरनि बै गोथार अननायखौ आयै नोंनि बै मिनियै दिन्थिनाय नंखायसोमोन दिन्थिफ्लानायसोमोन नाथाय बिनि आन्दोआवदि दंमोन नोंहा बेसेबा गिदिर दुखु मेगननि मोदै आयै माबा जासि बिलिरसि आंखौ फोरोंबाय जोथोन लाबाय नों आयै आफा नोंबोदि दोनखुमायो आन्दोआव नोंनि मेंनायखौ नोंनि दुखुखौ गावनि थैखौ गोलोमदै खालामनांबाय नों आफा आंखौ अननाय फेदेरनायाव जोथोन लानायाव आंखौ खुसि खालामनो दोनखुमायो नोंसोर आंनि आन्दोआव गिलिर बिबान आयै आरो आफा फोरोंबाय नोंसोर आयै आरो आफा इसोरनि बाथ्रा संसारनि गियान फोरोंबाय आंखौ आरज गाबनो गिर्जायाव थांनो बावनाय नङा आं अनफावरि आफा आरो आयै नोंसोरनि फोरोंनायखौ मोदै फसरनायखौ अराय गोसोखांगोन आं आयै आरो आफा नोंसोरनि बै अननाय होनाय फेदेरनायखौ सिबियो आं अननाय बावहरो दिनै नोंसोरनो अनफावरि नोंसोर आंनि आइ आरो आफा एसेनो हामबायसै Suddenly
मोनाखै ओइ खबाम सासे मोनाखै खालि जोंहा पेरेन्टस डेनि जि हाबाफारि बियो जोब्बाय दायो जोबखांनायनि उनावहाय जोंहा नैबेयाव मोनसे हाबाफारि दंबावो आरोना लोगोफोर नैबेनो जाहैबाय बे हाबाफारियानो जाबाय जोंहा नैबेखौ इन'ग्रेसन खालामगोन दे नैबेखौ इन'ग्रेसन खालामगोन बेनो जाबाय जोंहा मा होनना बुङो लेट बिराज दैमारिनि नैबे थारमाने गिर्जा न'आव थारमाने नैबेखौ दान होबाय आरो ने बिथांनि परियाला माने घन्टा आरो बेयो घन्टा होग्रा न'जों लोगोसे घन्टाबो होबाय बेनिफ्राय दिनै बेखौनो इन'ग्रेसन खालामगोन आरो बिथांनि बिराज लेट बिराज दैमारि बिथांनि परियाला बेखौ माने डनेट खालामबाय आरो दिनै बेखौ नियम बायदियै बेखेवगोन दायो बे समाव जोङो गिर्जा जोबनाय लोगो लोगो नैबे जों गिर्जानि लांगोना मोखाङाव गसंगोन बे गसंनाया जोंहा गोबां ओंथि गोनां उद्देश्य गोनां जोंहा मण्डलि हिसाबै बे खामानिखौ मावनो दङ होननानै सिन्था खालामनानै बेखिनि खामानिखौ जोङो मावनाय जादों मानो होनना बुङोब्ला रुंसारि बिराजादानि गोसोखां बिथांमोना बेखौ जोङो गरमा मण्डलिनि लागै दान होदों आरो बेखौ जोङो बाहायनाय जायाखै होननानै जों बुंनांगोन आरो जों बाहायनाय जायासै बेवहायनो बेखौ जोङो इथा हानायनि गेजेरजों आरो बिथांमोननि न'खरखौ गलमा बाप्टिस्ट मण्डलिनिफ्राय जानानै आं दिनै पेरेन्टस डेआव दिनै जोंनि गलमा बेप्टिस्ट गिर्जानि इयुथ्सफोरा थारमाने बिमा बिफाखौ मान होनायजों लोगोसे दिनै बिथांमोना माने बोथिसे ओंखाम जाहोसिगोन आरो जोंखौ नै बिनिनो लाहार फाहार खालामबाय थादों नैबे जाहैबाय अमा बेदर आरो नै बिथिं दाउ बेदर स्पेसियेल बरिया माने हाबाफारि खुंनायजों लोगोसे जानायनि प्रग्रामबो खालामबाय आरोना बिमा बिफाफोरखौ बिथांमोना ओंखाम बोथिसे जाहोसिगोन आरो दिनै संनाय खावनाय राननाय गासिबखौबो लानानै बिथांमोनानो एरेन्ज खालामदों आरो ने मार्केट खालामनायनिफ्राय लानानै दा नैबेयाव जानो पुरा रेडि जानानै दङ आरो नै बिमाफोरा माने नै गलमानि इयुथ्सफोरा माने बिमा बिफाफोरखौ मान सनमान होनायजों लोगोसे बिथांमोना ओंखाम खुरनानै ओंखाम राननानै जाहोनो पुरा रेडि जाबाय आरो नै गोबां दङमोन इयुथ्स आरो नाथाय बिथांमोना आरो माखासेफोरा बाहागो लाफैनो हायासै मानो होनना बुङोब्ला बिथांमोना गुबुन जायगायाव फरायनो थाहैनायनि थाखाय पेरेन्टस डेनि मोनजाबाय नै लोगोफोर फाइनालि अमा बेदरजों ओंखामजों बरियानो थारमाने जोंनिया गलमा बेप्टिस्ट मण्डलिनिया माने इयुथ्सफोरा पेरेन्टस डेनि मुङाव बिमा बिफाफोरखौ ओंखाम जाहोबाय नै दिनै गिर्जायावनो जानोसै लोगोफोर बयलारा होखावबाय जानाया गोथाव ना बयलार गोथाव
आदा दननि आदा थिगानो थिगानो दे बरिया आंना दाउसुमबायलै अमा जागौमोन बिहरदो जादो होमबालाय जानोसै लोगोफोर नै बिथिं आरो उनथिंबो जागासिनो आदायमोना दे बेसेबांखिनियानो लोगोफोर